Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। मोनसे बिग ब्रेकिं निउज बर'नि गोदान हाथियार दैग्रा आफाद NLFB नि दैदेनगिरि एम बाथाखौ हमनो थाखाय बान्था फोसावनाय जादों। एम बाथानि मुङा दायो आसाम पुलिसखौ खरसा होदों। NIA आ एम बाथाखौ मस्ट वान्टेड फोसावनायजों लोगोसे जायनो पुलिसनो एम बाथानि खौरां होनो हागोन बेनो 10 लाख रां बान्था होनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिटिआरनि गंब्रै जिल्लानि लाइमोनफोरजों लोगोसे सनितपुर जिल्लानिफ्रायबो सासे लाइमोनखौ एम बाथाया गावनि आफादाव लाफादों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि सिगां नभेम्बर दानाव एम बाथा बिथाङा सा 20 सेंग्राफोरखौ लाफानानै फिन हाग्रायाव थांफिनदों। नाथाय दायो एम बाथाया सिगांनिख्रुइ गोहो गोरा जाबाय, जायनि थाखाय आसाम पुलिसा खर' सानो गोनां जादों। साननैसो सिगां MP नबकुमार सरनिया बिथाङा NLFB आव फ्राय सा 500 बर' लाइमोनफोरा हाबदों होनना बेरफुसार बिबुंथि लाखिदोंमोन। NIA आ बेखौबो बुंदों जाय सुबुङा एम बाथानि खौरां होगोन बिनि सिनायथिखौ गुमुरै लाखिनाय जागोन होननानै। बुंथिनो गोनांदि एम बाथानि सायाव गुबुन गुबुन जायगायाव गासै 6 गसर थिसननाय जादों।